खुलुमबाय। थांनाय साननैसो सिगांनिफ्राय अखा हाबाय थानाय जाहोनाव कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय बादकुसि लोगोसे गरियाकट आरो केकहाटी गामिनि आबाद फोथारा दैजों लोमसावजोबदों। फिन बुंनायदि थांनाय साननैसो सिगांनिफ्राय अखा हाबाय थानाय जाहोनाव कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि बेन्दोङाव थानाय बादकुसि लोगोसे गरियाकट आरो केकहाटी गामिनि आबाद फोथारा दैजों लोमसावजोबदों। गोजोन्थों।